जे भारताव मोनसे 244A आर्टिकेल नाम्बार दङ बेजोंहाय ट्राइबेलफोरनि प्राधान्य होनाय लामा दंथारो आलादा रायजो गठन कुइसन मोनसे आन्दां मोन्दां बोरै रायजोखौ मोनगोन जों बेबादि कुइसन नुनो मोनबोदों प्रथमाव गोजोननायखौ जासिग्रोबाय आरो फैगौ समनि क्रिसमास आरो गोदान बोसोरनिबो हामलायनायखौ बयनोबो जासिहरग्रोबाय दिनै जोङो बिजेपि मोनसे गणतान्त्रिक दलनिफ्राय मोनसे खौरां मेल खुंनाय जादों बे खौरां मेलानो जाहैबाय मोनसे जों पलिटिकल डेभेलपमेन्ट जे भारत सरकारनिफ्राय नुनो मोनदों दा बेखौ लानानै जों बिजेपिनिफ्राय आरो लोगोसे इउनाइटेड बर' पिपल्स फरामनिफ्राय मानगोनां आफादगिरि बिथां जे मुसाहारि बिथाङाबो दङ दा जोङो जयेन्टलि मोनसे दा बेखौनो मोनसे रायजो राजाफोरनिसिम मोनसे खौरां मेल लानाय जादों जे बाथ्राया जाहैबाय बयबो मिथिगौ आरो खौरां मेलफ्रावबो जोङो नुगासिनो दङ जे आथिखालाव जे भारतनि महामान्य प्रेसिडेन्ट द्रौपदी मुर्मुनिफ्राय जे मोनसे कनसेन्ट लेटार हरदों जे आसामाव थानाय दिमा आरो कार्बि ओनसोल नामाकरणनि मोनसे गोदानै अट'नमास स्टेट दानो थाखाय थियारि जानायखौ जों नुनो मोनदों दा बाथ्राया जाहैबाय जोङो बेखौ लानानै जोङो बे खौरां मेलखौ दिनैहाय रायजो राजाफोरनिसिम आरो फिन खेबसे जे जोंनि आगुनि जे डिमान्डफोर बा थांनाय बोसोरनि सिगांनिफ्रायनो जोङो जे जों प्रसार खालामबोदोंमोन जे जुदि प्रकृतार्थ जोंनो अट'नमास स्टेट बा आलादा रायजो मोनथारनांगौबा जे डिमासा आरो कार्बिफ्रा बिथांमोननि जे मोनखानाय जे सिडुलफोरखौ मिलायनानै जयै इनक्लुसिभ भाबै जुदि मिलायनानै जुदि आवगायोब्ला डिमान्ड खालामोब्ला बिथांमोना निस्सय मोनगोन होननानै जोङो प्रसार खालामदोंमोन लोगोसे जोंनि डिमान्डखौबो जों प्लेस खालामदोंमोन जे जों मेम'रेन्डामबो अलरेडि साबमिट होदों थांनाय बोसोरावनो जे दुवार ओनसोल मोनसे आलादा फुल फ्लेजेड स्टेट जोंनो नांगौ बे 18 दुवार्सखौ लाफानानै आप टु तिब्बत दुवारसिम जेसेबां तिस्तानिफ्राय लानानै सदिया फ्रन्टियार ट्रेकसिम जोङो थांनाय बोसोरावनो जों मेम'रेन्डामबो होदोंमोन दा जोंनि बे प्रसार बा जोंनि जे सानसुमैफोरनि जे डिमान्ड जायखौ लानानै जोङो आवगायदोंमोन दिनै फिथाइ थायबाय थायनायखौ जों नुनो मोनदों जे भारतनि महामान्य प्रेसिडेन्टआ थिग बे रोखोमैनो जोंनि जे डिमान्ड जे दुवार ओनसोल बा बिथांमोननि जे कार्बि डिमा ओनसोल माने बिथांमोननि एक्जिस्टिं थाखानाय 1952आवनो मोनखानाय 6 सिडुलाव हाबखानाय संबिधानाव हाबखानाय कार्बि आंलं डिमा हासाव लेन्ड बेफोरखौ रिनेम खालामनानै अट'नमास स्टेट मोननायनि सार्थआव बिथांमोना गावबागाव जाति कमिउनिटि बेसिसनि जे समस्याफोरखौ दोनथ'लायनानै दिनैनि दिनाव बिथांमोना कार्बि डिमा माने ओनसोल होननानै मोनसे नामाकरण नमेनक्लेचारजों आलादा रायजो बा अट'नमास स्टेट मोननो थांगासिनो दङ दा बिनिखायनो जों होनदों भारत सरकारखौ जे जोंनिबो डिमान्डआ सेम आरो जोंनिबो जाथारगोन जों बेखौ 100% थांनाय बारावबो जों होनदों सानसे नङा गाबोन नङा समफोर नङा मालाबाबो जों मोनखासिगोन आरो लोगोसे जोंनि बे बाव जे जोंनि बर' रायजो राजाफ्रा बा जोंनि हालामनाया मोनसे आन्डारस्टेन्डिं जानानै दङ जे दुवार ओनसोल लायोब्ला जोंनि बड'लेण्ड मोनखानाय एक्जिस्टिं बिटिसि बा बिटिआरआ जोबगोन बे नङा जों आगोलनिफ्राय होनबोबाय थादों सेम मेघालयनि बादि जेरेखम गार' हिल्स जयन्तिया हिल्स खासि हिल्सफ्रा दिनैसिम दङ बिसोरना मा स्टेट पावार जे एडमिनिस्ट्रेटिभ बेखौबो सालायगासिनो दङ आरो बिसोरनि काउन्सिल मोनथामाबो सोलिगासिनो दङ जोंनाबो दुवार ओनसोल रायजोनि सिङाव जे जोंनि मोनखानाय एक्जिस्टिं बिटिसि बिटिआरआबो अरायसम थागोन थारमाने मोननै जोङो एडमिनिस्ट्रेटिभ मोनगोन गाहायावबो जोङो काउन्सिल सालायगोन गोजौआवबो जोङो स्टेट सालायगोन होमब्ला बेसे मोजां डाबल बेनिफिट दा जोंनि सानसुमैफोरनिसिम जों बेखौनो खावलायो जे जाबाय जों बुंनो थांदों जे बे जिनिसा मोनसे सिन्थन खालामनानै सावरायफिननायनि माने गोनांथि दङ गावबा गाव माने जे जानानै थांबाय बेफोरखौहाय नागारलायनानै जे जिनिसजों थांब्ला जोङो आन्दायै 50-60 बोसोरसै दिनैहाय जोङो जे लामाजों जों आवगायदों जों नुहुरदों जे बे जिनिसजों थांब्ला जोङो निस्सय मोनथारगोन बेयो इनक्लुसिभ सोदोब
बा गथै जाति भाषानिफ्राय खुनु आपत्ति थानाय नङा बयबो एक्सेप्ट खालामना लागोन आरो लोगोसे जोङो परबर्ती समायाव बे आन्दोलनखौ गोख्रों खालामनानै जों आवगायलांनो सानगासिनो दङ माने जोङो आसाबादि नेक्स्ट सामार सिजनफोरनि सिगांनो जोङो बे जोंनि डिमान्डखौ भारत सरकारनिसिम आरोबाव जों दैथायहरगोन बा जों मोनसे फलप्रसु मोनसे माने बिथायखौ जोङो भारत सरकारनिफ्राय मोनफिनगोन गभर्नमेन्ट माने इन्डियानि जिखिनि प्रेसिडेन्ट बिथांनिफ्राय जिखिनि कार्बि दुवार ओनसोलनि मोनसे जिखिनि डेभेलपमेन्ट मोनसे प्रेजेन्ट जिखिनि रिजाल्ट मोनदों बियो बेसे गोबावनि प्रेजेन्ट बिथांमोननि जे डिमान्ड बेखौथ' रिप्लेस खालामनाया जे गावसिनि एक्जिस्टिं नामखौ सोलायनानै सेप्तेम्बर बे बोसोरनिनो सेप्तेम्बर मासाव बिथांमोना रिनेम खालामनानै गावसिनि जे मोननै काउन्सिलखौ ज' खालामनानै कमप्राइजिं मिलायनानै मोननै काउन्सिलजों अट'नमास स्टेट डिमान्डखौ खालामदों दा लोगो लोगो नै डिसेम्बर मासावनो दाखालि 28 तारिख खालि बे जिनिसखौ महामान्य प्रेसिडेन्टनिफ्राय कनसेन्ट मोननाय जाबाय आरो बुंनो थाङोब्लाथ' जोंना एसे लेहेमिया जादों जे जोंनि गेजेराव जोङो प्रथमते जोङो गासै जाति भाइ बा बिभिन्न दल संगठनफोर ज' लानानै आवगायनो सानदोंमोन जों सेस्ताबो लादोंमोन बे जिनिसा साक्सेसफुल जायाखिसै आरोबाव जों खावलायबावो जे जों जेन' गासै दल संगठनफ्रा सावरायनायजों लोगोसे मोनसे मा होनो सानसुमैफोरजों ज' जिरायलायनानै जोङो एखेलगे जेन' आवगायफिननो हायो मानोना जों मिथिगौ 100% बे लामा सैथो निस्सय दिल्ली थाब सहैगोन बा जोंनि डिमान्डआ फुलफिल थाब जागोन लायनि मुङै दा जोंनावहाय ओरैबादि इजि मोनसे लामासो दङ होननो जों सानो आलादा रायजो मोननायनि जुनै जे भारताव मोनसे 244A आर्टिकेल नाम्बार दङ बेजोंहाय ट्राइबेलफोरनि प्राधान्य होनाय लामा दंथारो आलादा रायजो गठन खालामनायनि जुनै दा जोङो बेफोरखौ फल' खालामालासे नाना रखम माने बे संबिधानिक माने जुक्ति गैयै कयेकटा डिमान्डजों गोदो बिबाय उदियाचल बड'लेण्ड बे रोखोम नाना रखम बिनानै सोरबाबा मिसिंलेण्डनो बड'लेण्डनो दा बेबादि जों डिलिउसन मोनसे आन्दां मोन्दां बोरै रायजोखौ मोनगोन जों बेबादिखौसो नुनो मोनबोदों दा जोङो जे कार्बि आंलं डिमा हासाव ओनसोलनि जे डेभेलपमेन्टखौ नुनानै जोङो 100% जोंनि फिसिनिफ्रायबो साबसिन इनक्लुसिभ सोदोब दुवार ओनसोल आरो बे दुवार ओनसोला लेगेसि दं दिनैनिफ्राय नोङो 200-300 बोसोरनि सिगां बे हालामखौ दुवारसो होनोमोन दा बे बेकग्राउन्ड बेकबनखौ लानानै जोंनि रियेलिटि जोङो जे लेगेसिखौ लानानै जों आवगायाबा जों मा लामाजों आवगायनो ओंखायनो जों 100% भारतबर्षआ जोंनि डिमान्डखौ आखार एखारबो दाननो हानाय खुनु क्षमता गैया जोंनि खालि नांनाय आरो जोंनि रायजो मोननायनि जे माने डिमान्डफ्रा स्ट्रं भाबै जुदि प्लेस खालामनो हायोब्लानो जों रायजोखौ थाबनो मोननो हागोन